माब्रै हाबबायलै बुरै गासैबो हाबजोब्बायलै बुरै दिनै गोदान बोसोरनि नैथि सान गिबियाव बयखौबो बेंज्लाय नार्जारी इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। बोसोर गोदाननि दिनैहाय गिबि भिडिअ आपल'ड आंनि बेंज्लाय नार्जारी इउटुब चेनेलाव नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। आङो मा खालामदों गोदान बोसोरनि मुङावहाय माने आङो गोदान मुङा बुस्थु बिहरदों। बे बुस्थुखौ नोंथांमोननि सेराव आनबक्सिं खालामगोन। बियो मा बुस्थु? बेनो जाबाय आंनि सेन्देल। बेखौनो जाबाय आं बिसिखाबायबो नै सेन्देल। बेखौ नोंथांमोननि सिगाङावनो आं दहननो बिसिना नायखादों कालारा दस्रा फैदों नामा होननानैहाय दा सफैबाय। बेनो गाननायखांबायबो आङो दहायनो। दा बेखौ नोंथांनो जास्ट खोन्थानो थाखायल' आङो खालामनाय जाबाय। बेनो आं दहाय गाननायखाबायबो माने बेयाव थाव नांब्लाबो सुब्लानो स्र' थाङोना, ओंखायनो आं बे सेन्देलखौ बिहरबाय। बेयो जाथारलामोन फुरानाया। बेनो लोगोफोर गोदान बोसोरनि मुङाव बेनि बेसेनानो जाहैबाय 539। मोजां गाननो सेन्देला गुरैनो रुइदोब गाननोहाय बिराद मोजां गाननोहाय। दा बिसिबां लास्टिं थाङो आं गाननायनानै नायनोसै मास मोनबेसे गानजायो। आरो बिनि उनाव नै बे लोखियानो गैया साला, बे सार्टनानो गैया, बे मानि पासआ फैसायानो हाबमा। बेखायनो गोदान बोसोरनि मुङावहाय गोदान बिहरबाय आङो। बे बेगखौ बायनायनिफ्राय थाइसेबो फैसा सोनो मोना बेयाव साला। बेखायनो जोंनानैहाय गोदान बोसोरनि मुङाव सातजायो खोमा होननानै गोदान मानि पास बिहरबाय आङो। माने मानि बेग, फैसा सोना लाग्रा, आइ कार्ड सोना लाग्रा। बेखौ थुदो अब्ला आनबक्सिं खालामनानै नायनोसै। साला बे सुवाद ना साट गैया आङोहाय रांखौनो लाबोना होफैनो रोङा। होमब्ला नैबेसो गोदान बोसोरनि मुङावहाय गोदान साट जायो खोमा। बेनो उल्था देखायबाय नामा नोंथांमोना? उल्था थुल्था जायाखै औ। बेनो बेखौ होब्ला बिसिना नायनोसै। आं बेखौ दासिमबो बिसिनानै नायाखै, नोंथांमोननि सिगाङावनो बिसिगोन। होमब्ला बेखौ नै बिदि नुजाबाय अब्ला बेनो। होमब्ला बेखेवनायसै नोंथांमोननि सेराव, खुलिनायसै माबायदि मा खालारनि। आरे लेखासो दंबावो साला सुवादफ्रा। खामानि गैया। अब्ला बेखौ ओरै फिदिंनायसै। नुजाबाय ट्रिप फोल्डिं मनि पास। खुलिनायनि सिगां साट जाथों थुख्खासे। दिनैनिफ्राय फैसा सोबाय थानो मोन्थों। बेनो लेदार मानि पास। बेखौ आङो दिनैनिफ्राय सिफियावदि सोनानै लासिगोन। दा जात्रा खालामनि आङो बेखौहाय। मोजां नंगौना नङाब्रा? जात्रा खालामनि। मासे हाबबायलै बुरै, मानै हाबबायलै बुरै, माथाम हाबबायलै बुरै, माब्रै हाबबायलै बुरै गासैबो हाबजोब्बायलै बुरै। बेनो नेपालनि फैसाबो हाबबावनोसै नै। ओमफ्राय भुटान इण्डियाननि कइन। आथिङाव गानग्रा सान्दि मालाबो दंलायबावोसो नै माथो। आमेरिकान इण्डियाननि 25 फैसा। आमेरिकान डलार $1। इण्डियान 25 फैसा स्टाइलनि। गासिबो हाबजोब्बायलै बुरै। नोंथांमोना बेबायदि कालारनि मानि पासखौ फसायोना फसाया? थारैनो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै फोरमायनो हागोन आंनो नोंथांमोननि कालार फसायनायखौ। आङोथ' सोलियो, जेरैबो सोलियो। आङो बस्था बनानैबाबो सालायोलै।
दिनैनि आनबक्सिं भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो हायोब्ला शेयार खालामदो नोंथांमोननि लोगोफोरनो दा एसेनोसै गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय